हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि डिजि क्रिएशन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। माने आं नोंथांमोननो दिनै गोदान भिडिअ लाना फैदों। जाय भिडिअआ जाहैबाय सेंग्राफोरनि थाखाय जोबोर गोनां आरो सिख्लाफोरनि थाखायबो गोनां जाबाय आजिखालि। गय जानायखाय एसे बोरैबा जादों रायलायनाया जेबो दासान नोंथांमोन। दा आं खोन्थानो नागिरनाया जाहैबाय माने माबा आरो पाबजिनि सोमोन्दै। पाबजि माने पाबजिखौ बोरै फेसबुकआव आरो इउटुबाव माने बायदि बोरै लाइभ स्ट्रिम खालामो आरोना। फुरा बोरै नों जेनेबा फेसबुकाव बोरै लाइभ हगारनो नोंथाङा नों गेलेनायखौ, आरो इउटुबाव जेनेबा नोंहा इउटुब चेनेल दङबा बोरै लाइभ हगारगोन माने। गय फेबायलै नोंथांमोन एसे रायलायनाया एसे बोरैबा जाबाय। दे जेबो नङा माने खोनासंलां नोंथांमोन। माने फार्स्टआवनो नों प्ले स्ट'रखौ नों अन खालामनांगोन दे। बिनि उनाव नोङो सार्च खालामनांगोन। आं खोन्थानि बे प्ले स्ट'रखौ अन खालामदो। बेनि उनाव नै अमलेट सरि नै ओंखारखादोंना गाहायाव अमलेट आर्केड ना, बाहाय थुना हो अमलेट आर्केड। बेखौ नों आंना नै डाउनलड खालामखानाय दं, बेखौ डाउनलड खालामना लानांगौ दे नोंथांमोन। बेखौ दा ओमफ्राय इनस्टल खालामखांनायनि उनाव अपेन खालामदो। अपेन जाबाय। अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोन मा खालामनांगौ, नै गोजौआव मा लिरदों नायलाय, ग लाइभ दं, पस्ट दं, भिडिअ दं। नों भिडिअबो नों गेलेखांनायखौ आपल'ड खालामनो हागोन दे। ओमफ्राय नै पस्ट दं, पस्ट नों फट' माबाबो होनो हागोन। ओमफ्राय ग लाइभ, ओमफ्राय नैबे प्लास दंना गेजेराव गाहायाव बे ओरै गोजा कालारनियाव आरो प्लास लिरनाय दंना नैबे गेजेरनियाव गाहायाव, बेयाव थुना हो। बास मा ओंखारखो, रेकर्ड, ग लाइभ, पस्ट, गेम्स ना। गेम्सखौ बाद हो, पस्टखौ बाद हो, रेकर्डखौ बाद हो। नोंथाङा लाइभ होनोब्ला ग लाइभ। नै आं दाबो माबा गेलेयो, आं क्लेश अफ क्लेन्स COC गेलेयो आं गोदो गेलेनायानो दाबो दङ। बे एरियायाव मथा मथि जों बुहुत फुराना प्लेयारमोन आरोना। खुनु माबा बे समाव पाबजि टाबजि गैयामोन। 2012निफ्राय गेलेदों आं COCखौ। दा नोंथाङा मा गेलेगोन दायो, पाबजि ना लाइभ, पाबजि लाइभ गेलेगोन। बेखायनो मानो नोंथां पाबजियाव थुना हो। बास दानिया नायदो नों दा मा खालामगोन, नोङो नोंथांनि नामखौ सेलेक्ट खालामखानाय डाइरेक्ट नों फेसबुकजों लगइन खालामनानै नों फेसबुक गेलेनोबा नै नोंथाङा मा दङ आरो इउटुब चेनेल दङबा मा नै लगइन उइथ इउटुब दङ नै, आरो मोनसेया मा दङ नै लगइन उइथ फेसबुक दं नै, आरो नै नोंथाङा टुइट्सआव खालामनोबा लगइन उइथ टुइट्स। गोसो होबायदि आरो बिन्दास नों माजों खालामनो। एगजामपोल आङो जेनेबा लाइभ होनोसै फेसबुकाव आंनि गेलेनायखौ फेसबुकाव होबाय आं। नै थांबायबो, नायलायबाय थादो नोंथांमोन। नै दाना मा जाखो, नै फेसबुकाव होबायना, नै थांबायबो दै। नै नेक्स्टआवल' होदो, स्टार्ट होबानो थांबाय नै आं होला नोंथांमोन दै, नङाबा दा ओरैनो माबा थांलाबायगोन नालाय। रोंबाय दा नोंथांमोन, बरियाना। दा बेखिनियानो आरोना नोंथांमोन, बोरै खालामनांगौ मानांगौ। आदसा लोगोफोर, नोंथांमोन आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामदो अननानै। मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामबानो जाबाय। माने बियो पाबजि गेलेग्राफोरनि थाखायसो दे। ओरैनो मानो जेनेबा न'आव पाबजि गेलेनानै थाबाय थानो, एसेसो रां खामायो खोमा ना बेजोंबो। आजिखालि फेसबुकजोंबो फैसा मोनो। बोरै खालामनांगौ बोरै खालामनाङा नोंथांमोना इउटुबाव नायब्लानो मोनगोन। इउटुबजोंथ' फैसा मोनखायो। आंबो मोनबाय फैसाखौ। आंनो फार्स्ट पेमेन्टआ मैया हाबबाय दै, मैया 21 तारिख ना, मैया मोनबाय आं। आदसा उनाव आं भिडिअ बानायगोन बे आं मोननायनिखौ। दिनै बेखिनियानो नोंथांमोन आंनि भिडिअआ। बाय बाय। गय फेनाया जा गोलोमफ्रुबाय आङो। दोनथ'बाय दै, बाय बाय।